हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायबानो जाबाय हायोब्ला बेल आइकनखौ थुना लायबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सहैयो स' लोगोफोर दिनै जों सावरायगोन फंबाय कृष्ण कुमार बसुमतारीनि थैनायनि मेइन रिजनखौ जोङो सावरायगोन फंबाय कृष्ण कुमार बसुमतारीनि थैनायनि केसाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनाय जागोन पुलिसा राजिब बसुमतारी आरो जर्ज नार्जारी दा बेनि गेजेरावनो जर्ज नार्जारीनि बिमा आरो जोंहा आदा गेरेमसा बसुमतारी जाय इउटुबार बिथांजों माखासे फन रायलायनाय रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ बेखौनो जोङो सावरायगोन लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे ना दुइटासोआव ओमफ्राय कल खालामनानै फैबाय आरो ओमफ्राय मानसिया बिनि सानसे ना साननै सिगां बिमाया फैसा हैदोंनो हस्टेलाव बे फैसाजोंनो बियो ड्राग्स बायदों जाहैदों बाबु स्टेटमेन्ट होनाय बायदि दै बाव पुलिसफोरनि सिगाङाव होनदों नालाय ओमफ्राय स्टेटमेन्ट होनायाव बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय दाना बे गथ'आ फैबाय फैनानै गावनो ड्राग्सखौ फुरा लाबोखादोंनो लाखानानैसो फैदों आरो ओमफ्राय आरो मोदोमावबो लाबोबावदों आंना फिसाया ड्राग्सखौ लालामोन आंना रिहाबाव दोननानै बियो 6 मास 2 बोसोरसेयानो जानोसैबाबो बोसोरसेयानो जाबाय ओमफ्राय नागारनानै रिहाबाव थांनानै फैखांनानै बोसोरसे जाबाय आरो दा ओमफ्राय बियो जौ ओमफ्राय सिगारेटजों थायो आरो आं निसाखौ होना ओमफ्राय बे बिदिजोंनो थायै थायै थाबोबाय ओमफ्राय लोगोफ्राबो बिदिनो फैयो थाङो ओमफ्राय दाना ओइदिनखालि बियो बे जिनिसखौ जानानै फैनानै आंनि न'आव फैनानै उन्दुफैदों ओमफ्राय उन्दुफैबाय नालाय दाना आंनि फिसालाया उन्दुथों मेंनानै फैदों होननानै बुंदों जाहैदों स्टेटमेन्टआव होनाय बायदि आरोखि हा ओमफ्राय उन्दुदों उन्दुनानै उन्दुनायानो उन्दुसरनाय ओमफ्राय बाबुआ थिग 4:30 ओंखाम जानो बियो साननि ओंखामखौ बिदि बेलासियावसो जायो ओमफ्राय दाना दावदै एवलायनानै ओंखाम जादों जाहैदों ओंखाम जानानै नायोब्लाबो बे उन्दुदों हंख्रदलायनाय ओमफ्राय दाना गावसोरबो साथामजों उन्दुफाबाय बेजों सानैजों उन्दुफाबाय उन्दुफानानै जेब्ला सिखारो होमब्ला मानसिया गैला नालाय बिसोरो उन्दुस्लदबाय ओमफ्राय नारलायलायबाय मालायलायबाय जाहैदों सानैजों ओमफ्राय मा खालामनाया मोजां संख्रि दौबा बिदि अभारदस जानाया हुस फैयो होननानै संख्रिबो दौलायलायदोंनो बिसियाव हुफ्ले ओमफ्राय हाथाय अरजाबजोबखाबायमोन जाहैदों होनबा ओमफ्राय दाना बिसोरथ' उन्दै मानसिफोर जाहैबायना मा खालामनाय गार्जेन गैया मा गैया ओमफ्राय बेबायदियावनो बिसोरो माने आन्दा हारायनानै गोथैखौ मा खालामबाय न'आव फैबाबोथ' रायजानो गिबायना गार्जेनफोरजों हाखु दाखु बोखारनानै मोनाबिलि लांनानै बेहाय दोनहैदों जाहैदों बिसोरो गावसिनि डेड बडिखौ गावसिनि दायखौ एरायनो थाखाय आरो ओमफ्राय बिसोर जाम्बाना जेबो रोङा ओमफ्राय खमसे खम हस्पिटालाव लांबाबो गावसोर जाबायमोन बा गार्जेनफोरखौ खोन्थाबाबो जायोमोन ओमफ्राय जोंबो मिन्थिया बे गथ'नि न'आ बेहाय ना माहाय उनावसो नैबेयावनो खाथियावनो होननानै मिन्थिबाय ओमफ्राय बे गथ'आ बेहायनो जुदि न' खाथि मोनबा न'आव थांबाबो जाबायमोन बियो खाथिनिफ्राय ओमफ्राय न'आवबो थाङासै आंनावसो फैनानै नै आंनि फिसालाजोंसो उन्दुफैनानै बेबायदि अभारदस जानानै बेबायदि जिउ गोमानांबाय आरो दे दा बेनि थाखायसो जोंना नै दा हमजानाया बेबायदि जादों आरो आंनि फिसाया बेजोंबो लोगो नंखायामोन लोगोआ नैबेसोमोन एखे स्कुलाव फरायदोंमोन बेबायदि आरोखि घटना दा बेखौनो दाथ' माथो होनबावनो गाज्रिया गाज्रिजों संदेरो होननाया बेनो जाहैबाय जायखिजाया जाबाय घटनाया माथो होनबावनो सोरखौथ' माथो बुजिनानै मोनबावनो ना दे बिदिबा माने ड्राग्स सोबनानै फैखादोंमोन बियो गोसोथोनायबो दंखायोमोन होनबा ना माथो गोसोथोनायबो दङमोननो बे हमजानाय राजिब होननायनि गोसोथोनायखौनो गोसोथोयो होननाय खोनादों आरोखि माने दावराव जालायदों गावजों गाव दावराव जालाया ना मालायामोनथाय मिथिया आं बिनि मीमांसा खालामनो थांनो ना मानो बिदि होननानैसो फैदों होननानै खोनादोंबो आरो खोनानाय बाथ्रा दा अबेसिम सबानो सैथोबो जाजोबा
दा सोरनि दाया नंगौ नङा बेखौ दा पुलिसफ्रा तदन्त खालामनानै पुलिसफ्रालाय जोंनिया तदन्त खालामखाबाय ओरैनो औ दा स्टेटमेन्ट लाबोनो मोनजोबगोन ना माबायदि जाखो माखो जों मोनजोबखागोन ना मानसिया थैबाय जेखन दायनिगिरियाथ' नोंसिना जाखासिगोन जाखासिगोन बेनो दा बिदि मानसिफोर थैबाय ना मोनथिब्ला डाइरेक्टनो फेमिलिफोरनो खोन्थायोब्लाबो एसे मोजां जागौमोन मोजां लामायाव फैगौमोन बेनो आरो बिसोरनो बेनो एकमात्र भुला बेनो लांनो नाङामोन आरो उन्दै मानसि एसे मेन्टेलिटियाबो एसे बारा स्ट्रं नङा जाहैबाय ओमफ्राय खोन्थानो गिबाय मा जाबावगोन मा मागोन बिदि सानबाय बिसोर आंबो न'आव गैया जोंहा नै दा बे अक्ट'बर मासनि गिर्जा रजि गिर्जा जायो नालाय न'खर न'खर गिर्जा दैलि थांनांगौ जायो आं थांनाङो 4:30 ओमफ्राय बिफायाबो 6टा 6:30 7टासिम थानांगौ जायो माने साथामजोंनो ज' फैखादोंमोन बिसोरो माबानिफ्राय कलेजनिफ्राय साथामजों ज' नङा जोंना बाबुआ न'आवनोखा जोंना बाबुआ न'निफ्रायनो ओंखारखाया आच्छा न'निफ्राय ओंखारा बे बेलासिबा एसे दखानाव थांनानै हय जाग्रा लायगोन हय बिरि लायगोन हय सिगारेट लायगोन ओमफ्राय थप फैनानै न'आव हाबनानै दरजा बन्द खालामनानै थाफैफिनगोन बेबायदि ओमफ्राय नै बेसोर सानैयासो बेबो हस्टेलनिफ्राय फैदों बेबो लजिंनिफ्राय फैदों ड्राग्स जानानै फैनाय जाहैबाय आरो अभारड'ज लानानै फैनाय जाहैबाय आरो थैफैनाय बे हस्टेलनिफ्राय फैग्राया बे खानाय गोलावा ना मामोन खानाय गोलावा जोंनिसो खानाय गोलावा नोंसिनि फिसाला खानाय गोलावासो जोंनि आच्छा ओमफ्राय बिसोर सानैजों माने फैदों आरो बैसोर सानैया फैनाय बेबो गावनि न'आव फैनानै थाफैदों ओमफ्राय नैबे जै दिन फैदों ओइ दिन फैनाय बैयो ड्राग्स लानानै जाय मानसिया थैदों बे अलरेडि माने ड्राग्स लानानै फैखानायखा ड्राग्स जानानै फैखानायखा आच्छा बिजि थिजि लानानै फैजोबखानायखा आरोखि अभारड'ज जाफैदों आरोखि बियो मानसिया पुरा माने हुसानो गैखाया पुरा हुस गैखाया आच्छा ओमफ्राय नोंसिनि न'आव थाफैदों जोंनि न'आव थाफैदों थाफैनाय लोगो लोगो उन्दुफैदों उन्दुफैबाय बे आरोखि उन्दुनानै डाइरेक्ट बिसिना फैनानै थाबाय डाइरेक्ट बिसिना ओमफ्राय गावसोर उन्दुदोंखौनो सानदों लोगोफ्राबो जोंनाबो बाबुआ ओमफ्राय बै माबा हमजाफानाय गथ'आबो ओमफ्राय बेबो सानबाय उन्दुदों ओमफ्राय गावसोरबो उन्दुफालायबावदोंनो ज'नो ओमफ्राय गावसोर जेब्ला सिखारनो होमब्ला बे हुस गैला थैनानै थाबाय मानसिया दाने नों नोंनि न'आव थैनानै थायोब्ला नों माबायदि साननो दा बिसोरथ' साननो रोङाखिसै बेबायदि जादों आरोखि घटनाया मेन घटनाया प्रब्लेमा नोंसिनि न'आव थैबाय नालाय दा जोंनाव ब्लेमा गोग्लैबाय नोंसिनाव गोग्लैबाय प्लास माने लोगो हिसाबैहाय नोंसिनाव उन्दुफैनानैहाय फैबाय नालाय दा गिनानै गोथै डेड बडिखौहाय गारनानै दोनहैबाय दा गारनानै दोनहैनानै बे बडिखौ पुलिसफ्रा मोनबाय मोननानैहाय बोरै जाखो माखो तदन्त खालामनायनि गेजेराव दा दिनै खुलासा जाबाय आरो दा तदन्त खालामजोब्बाय ओमफ्राय गुवाहाटि नै डाबल लांदों मैयाबो लांदों मैयाथ' बिसोर जोंनाव लाबोबाय पुलिसफ्रा जोंनाव लाबोनानै स्टेटमेन्ट लाबाय माब्रै लाङा माब्रै माया फुला लालायनानै बेखौ माब्रै बिसोरो फोथांफिननो थाखाय माब्रै खालामा बेखौबो बिसोरो देखायनांजोब्बाय जोंना बाबुआनो स्टेटमेन्टखौ होदों गावनि न'आव जाजानाय हिसाबै ओमफ्राय बे खेबसे आरोखि आं बुंहरबाय आरो ओमफ्राय नोंसोरलाय माहायसोमोन मादै न'आ आंनि क'क्राझारावनो नैबे बाजै हटेलनि अपोजिट आच्छा बेयावनोखा माने जोंबो थांदों थांनायालाय बाव जोंथ' मिथिया दाबो थांनानैहाय बिदि जों थैनायखौ नुहैबाय दा बिदियावनो दा माने मबाइलफ्राव गोरोन्थि ओंखारलायनाया नैबेबायदियावनो जायो आरोखि हुसिया माने बैनि माबाखौल' लानानै होबाय थाबाय ओरैनि पकेरावबो उदिस लायाखै नै जोङो गरिबबो जाहैबाय माबा खालामनोबो मानसिफोरजों माबानो हायाखै बेनो माने सैथो खोथाखौ मोनथिनो टाइम नांगौ अरजाया दा इसोर दं इसोरानो गासिबो खालामजोबफिनसै इसोरनि सायाव निर्भर खालामबाय तदन्त खालामनायनि गेजेराव मोनजोब्बाय खुलासा बेनो आरो गावसोरबो सैथो खोथाखौनो गासैबो खिन्थाना लाजोबखाबाय ओमफ्राय रिपर्टआवलाय माथो मोनमारदों बेखौनो रिपर्टआवथ' बिसोरनो पस्टमर्टमावथ'
अभार दसथा खामजोबखादों नोगोदनायानो गोदोना बिखाथिं खामजोबखादों औ खामजोबखादों होमबालाय अलरेडि माने लानानै फैखानानै माबानो खायसो औ दा जानानै फैयामोनलायो इदि माबा बेहुस जाफैयामोनथ' औ जानानै फैबाय मानसि आरो जोंनि फिसाला बिदि मानसि बुथारग्रा जे मानसि जे सासे बुथारनाय गावनि लोगोखौ बेबादिबो हाखाया ओरैबादि लोगो अनग्रासो आंनि फिसाया आंखौ लोगोफोरखौ मालाबाबो बखि होआबो राय होआबो ओरैबादि बियो लोगोफोरखौ ओरैबादि अनो ओरैबादि अनखायो माने रावखौबो जेबो होनहोआ आंसो उल्था राग जोंनानै रायजायो बेबायदि ओमफ्राय दा बिसोरो फंबायमोना जेलाव थांबाय औ थांबाय दिनैहाय लाबोबाय नैबेहाय जेलाव क'क्राझार जेलाव ओमफ्राय बेसे गोबाव दोनगोन बायदि बिसोरखौ 3 मास दोनगोन होनदों खिन्थु आं बाबु माने एसे थाथ'थों नंदों खारन बियो नै दाख्लैनि केसावहाय बियो ड्राग्स मोनफिनदोंना ड्राग्सखौ लाखिनाय जाबायना बे सप्तासेया लाफिनबाय बियो ओमफ्राय गुवाहाटियावहाय थांनानै थाहैनायावबो बियो लाहैदों ओमफ्राय नै दा लानाय जाबाय ओंखायनो आं लोगोफोर दा जोङो नैबे भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबायदि जे जोंनि बर' लाइमोनफोरा गोबाङानो निसा जाय ड्राग्स बेफोरजों गोजावनानै दङ स' आंनि खावलायनाया बेनो जोङो बैफोर निसा बा ड्राग्स जायखिया फेग्रा मुवानिफ्राय जोङो दा गोजान जानांसिगौ मानो होनबा जोङो मिथिगौ बेफोर फेग्रा मुवाया जोंनि देहाखौ मा खालामो आरो जोंनि साननाय हनायखौ माबायदि लोरबां खालामो बेनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामो ड्राग्स बायदिसिना फेग्रा मुवानिफ्राय गोजान जा स' लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय